लोगोफोर गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव जाबाय लोगोफोर दिनै आं मानास दैमासिम बेरायनो फैदो नायदों दिनै जों नै गारिजों फैदो बे बाइकजों रयेल एनफिल्ड थान्डारबार्ड ना थान्डारबार्ड होनना नायखो गारिनि नामखौ मिथियाना आं दा गारिनि बागै गारिबो गैथ'वा नालाय नोंसोरो मिथिखागोन लोगोफोरा बिदि फैदो मथा मथि 1 बोसोर बारबाय खोनायनो मोजाङानो गारियालाय बारा माने जाम्पिं जाया अफर'डिंनि थाखाय मोजां जायो गोब खारा आरोना जों दा नैखौ थांसै आरो बा नैनिफ्राय नै मोनसेखौ दै फैनायखौ साफा नुदों केमेरायाव बारा मोजां नङा खिन्थु मोगथाङाव जि मोजां नुदों नै स्राय स्राय बेखौ मोजांथार नुदों गोदोरानो दैमायाबा दैमाया गोदोरानो बया गोदोर नावदोसो गारो खिन्थु फैबाय थायो ना सारनाय ना सारदैखिबो बै अखा सिजाबोदों आरो एसे नाव दङ मानसिफोरनोबो गाखोनानै मोनसे नाव आरो बाखि दाबो मानसि गैथ'आ दा बारा फैथ'आ आरोना दा खिन्थु जानजारनिफ्राय फैसिगोन रखम मोनदों दा पिकनिक जानो फैसिगोन दा मानसिफोरा खम आरो बहुत ओइनो आरो ना सारबाय दं र' ओइनो जुम खालामना खिथिदों खासे मानसि ना सारबाय दङ ना सारबाय दङ ओइ नुदों ना दैया गोथौ नंगौना मिथिया गोथौ जानांगौ खिन्थु एसे स्राय स्राय दै बोहैबोदों आरोना लोगोफोर गोबावनो दिनैसो फैलायबाय लोगोजोंनो फ्रियाव फैबाय आरो बे लोगोआ मोनसे खामानि दंखायोना बे खामानियाव आं फैफाबाय दिनै आं एबार लाबोनो गोसो जाखाबायना आं फैबाय आरोना ओरैनो माथावरिया इखि माथावरि इखि गाखोदोंमोन आं इखि फैदोंमोन जेबो नायनो लागा गैथ'आ बर्थमान दा दैयानो आरोना दैल' आरो दैल' दा खिनिखौ खिथिनाय जाबाय लासैनो बेलेगखि जोङो हाबनाय नङा खोना दाथ' बारिखि हाबनाय नंला एसे दैमाखौनो नायस्रांबाय एसे नङामोन उनाव फैबावसिगोन लागै जानुवारिफोराव लासै थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो आरो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअस नायनो थाखाय चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामदो सापर्ट खालामदो एसे सापर्ट खालामबासो मोजां जायो दाना एसे आं चेनेलाबो मथा मथि 1 मानसि जासिगोन आरो थ' बिदिब्ला भिडिअसखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय लोगोफोर जों दा नैखि थांसै आरोना एखि फैदोंमोन ओमफ्राय एखि थांसै उनखि